नुजा बेहाय दे होनद' माबायानो होन दिंखिया होनहर दिनै हाय गाइस दे दामलायानो दे आं होनो हाला सिगारा ससेखौ दानदो दे होनदो दे आं होनो हाया थाब होनहरदो आं देग्रा जागोन दे आं होनो हाया जेनेबा हा दे लेथर जायाखै आयु आयु सेरखाबायनो हाय गाइसल' होनदो हा दे हाय गाइसल' होनदो आं देलांसै आरो हाय गाइस नै जों बैग्रि जानो नागिरदों जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादो दा माखा जानो थांगासिनो दं आयौ फै फैया सोरानो दाउनि नै गाइस मोन जों बैग्रि जानो नागिरदों दे जाराव बैग्रिया मबाइला लाबो जाराव देखायनि बेखौ खाथियाव ओमफ्राय दा दोनहैसै नै लोगोफोर जोंहा बैग्रि जानो फैदों नै जोंथिया थाइसे जाहांबाय नै मिनिस्रियाबो मिनिस्रि मा जानो फैदों बैग्रि नै जोंना ओरैहाय बाथोन देगासिनो दङ बाथोन देनानै जानो नागिरदों मोनाहां जाबाय बोथोराबो ओरैहाय नै दुन्दिया फानलु सिनि संख्रि नै देगासिनो दं जाखावनोसै ओरै जाखावगासिनो दं नै सासेया बैग्रि देबाय नै जा बैग्रि बाथोन होख्लायनोसै जानाया नै थाखोमायसो दिंखियाबो साइडनिफ्राय फैलायलायो बा साइडआव थांलायलायो आरो सानैबो ओंखारफैबाल फैब्रा फै आमा हाबनांगोनबो दंमोन सोरनाव सोरनाव माथो आंनिलाय खारसादोबोसो थाइसे थाइसेसो नांगौ ए बिदि जायनांजायासै बेसेबांथो लाबोबायबा जों दुइता लानायखौ जाबाय खोमा नै आंना सिनिया जोबसिगोनसो आं गायो दे बहन र' ओमफ्राय माबायदि जागोन बेखौलाय गोथाव ओमफ्राय गोथाव जाखायो बेयावनो गोथाव ने दे होमबालाय माबादि बेखौलाय देदो बेखौ देनानै बख'दो फानलुखौ जोंसो देदो नों फानलु जाहैखो जाखो ओरै लाबो जानायखौ खोन्थानोसै एसे गोमोननो नै दे नै बैग्रिया बैग्रि गोमोननो जानोसै थाइसे संख्रि फानलुखौ देगासिनो दं खुबसे माबा आखायानो खस्थ'थार नै देखांबाय नै बेखौ देनानै लाबाय जायो फानलु होगासिनो मुनजुलाखौ देखाय फानलु देग्राखौ ओरैहाय दिनालाय लांलां थबसे आखायानो बिदि ओरै थार' आंफोर जानाय जायगा थाखैब्रा जाबाय दे बैग्रि जानाय देलाय मादै मिनिसि संख्रिया एसे लाखादो नोंबो आखायाव नोङा बायनो फानलु होनसै जोङो बेनो हरदो संख्रिखौ एसे मिनिस्रिनो संख्रिया गैला माथो जोब्बायसो लायथां मुनजुला संख्रि सिनि लायलाय थांलाय संख्रि सिनिब्लाबो संख्रिब्लाबो मानो ओइलाय होखाबाय माथो संख्रि नांगौ थां बिसोर फाननो सिखादों दा लायगोन ना फाननो दा लायगोन जाबाय माबा मोनसे सानसे मोनसे जाबाय नोङो बै सिगाङाव बस गोथाव जानोसै एसे फोजौनि बयखौबो नायनो ना बयखौबो नायनो
Kenangan aku nih kan. Ayo nang थागोन मिनिस्ट्रि मा थायाखै बाल bwigri gas kan na जानो गोथाव ना बिया सुवाखै सुनाय ना सुनाय सुदो फैयो नामा फुङावनो दै सारनानै बा मागो आला बारा जिउहाङावनो आरो सुखायो जेनेबा हायाव गोलैया आरो मा जायो हायाबो माबा होजोबखानाय होनदो टाइल्स होजोबखानाय आंना रोंगासिनो दं नामले खाथियाव बाथोनानै जानानै देखाय बाथोनखौ वाव लुबैजोबनायनि नों गोथो थांनो थांगोन आं थाङो आं थांगोन ना जानाय खुरमाबो दंमोन आं थांफागौमोन लोगोआव आं थानाय नङा होननानै थांदिया मानो जोंहा आयंबो दंमोन खाथियावनो बुरिफोरा शिलं ससे बेरायहैबावदोसो एसर थांदो एसर मोननो थांग्रा इला आबो गुराबो हाबा थांनो लोगो बिनानाव लोगो मोनबाय आरो बेराद गोबावनि उनाव नोंसा मामि जागोन गुरना जानायसो रसना दा गाबोन माबा थाङो मानो होनो गहपुरनि बारैबो थांगोन अदालगुरि थांगोन माबा थांगोन जानानै बेरायगोन आलासि फैदों ओमफ्राय फैखांबाथाय जुलाइसिम थांगोन बेरायनाया बिना मुलियानो थांफानो फैगोन आइया बेलेदा थांगोन आबेले लांगोन आरो आबेले दालाय सोर आबेले थिखोनो ए हालुवा लौथारा सोरो निजरा खाथियाव लाबोदो जानायखौ बारा गोलाव होबाय थाला गोजान बारा नुवा जीबने ना गारबाथ' स्रेस जाबाय नै गाइस बेखौ इदि देनानै लाबाय फानलुखौ इदि देबाय ओमफ्राय नै ओरै लगायबाय होख्लायबाय नोमा गोरना गोरबायबा गोखै जाबाय ओमफ्राय दामथिनि खाला एबार मन्दुला जानोसै दाखालि दाउ बेदर जानायानो सानबाय नोंलाय जाग्रोबावलाय लाय नामा होनबायनासो आं जानोसै दाना माबायावहाय अ ए मादिया माबाखौ दौबायबा हायोथ' ना नोंना ओइ समनस्रि बिसावहाय जाबायलै सानजि मोना थांलाय नोंबो थांखांबाय ना मिथियाव थांदों खेमसे मिथिं खाथिसना जाखांबाय जाखांबाय माबायदि मोनदों बिराद आलौदों हा स्पाइसि जानानै बिराद स्वादिस मोनदो स्वादिस जाराव माबायदि मोनदों गोथाव टेस्टि मिनिस्ट्रिया सोंदो मिनिसे माबायदि मोनदों जानानै मा बिगि नुमा बिगि बगी ए बगी दे लाजोबदो रां सुइनि खानाव या बैग्रि जाखांनानै फैनानै ना सिथाव जाफैबावबाय आरो साजिया मोजां मोननानै काप थोरसि सुनानै फैबाय नै मोजां मोनदों ना काप सुनानै लोंगोन जाहैदों काप सुनायनि नैहाय गुदुं गुदुं सिथाव सावबाय नै खामबावबायसो नै